नो थाखाय थांखि लानानै बेवहाय बे ससियेल मिडियानि दारैहाय फोसावनायनि हाबाफारिखौ लादों। बेनो जाबाय जे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि एडुकेशन डिपार्टमेन्ट सोलोंथाइ बिफान जेखौ होनना बुंदों बे सोलोंथाइ बिफाना आथिखालाव एलपि आरो इउपि अर्थात एमइ स्कुल गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि बेवहाय गासै लोगो नांनानै 983 अर्थात 984 जेहेतु पस्ट खालि दं आरो बे पस्ट खालि थानायाव जोङो फिलआप खालामनो थाखाय मास्टार गोदानै फोरोंगिरि गोदानै थिसननायनि एपइन्टमेन्ट होनायनि हाबाफारि लानानै मोनसे बिटिसि गभर्नमेन्टनि दैदेननायाव एडुकेशन डिपार्टमेन्टआव मोनसे सेलेक्शन कमिटि आरो नायबिजिरनायनि कमिटि जों बानायना होदों। मानगोनां जोंनि बारग एमएलए बारग बिटिसिनि इएम इमानुएल मोसाहारिखौ चेयारमेन बानायनानै बिथांजों लोगोसे गोबां माखासे गोरों एकाडेमिशियान बिथांमोनखौनो जोङो सोद्रोमा हिसाबै लाखिनानै बे भेरिफिकेशन एन्ड सेलेक्शन कमिटिखौ दाना होदों। बिथांमोनहा तन्न'यै आबुङै खुब गेबें मोनसे माने आदब खायदाखौ बाहायनानै गासैबो जोंनि टेट क्वालिफाइड जायफोर केन्डिडेटफोर दं बिथांमोननि गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ दिनै नायबिजिरनाय हाबाफारिखौ मावै फ्राय फोजोबनो हानाय जाबाय। बेनि उनाव बेनि थाखायनो दा जोंनि टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेटफोरनि गासैबो डकुमेन्ट्सफ्रा थिग दंना गैया बेफोरखौ आरोबाव नायफिननो थाखाय अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ चेक खालामनानै नायनायनि थाखाय मोनसे फिजिकेल माने मा होनो बेखौ फिजिकेल भेरिफिकेशन स्वयं केन्डिडेटआ गावनो जोंनि सेलेक्शन कमिटिजों मोगा-मोगि जानांगोन गावनि डकुमेन्ट्सफोरखौ लानानै गासैबो फैनांगोन। दा बेखौनो जोङो खालामनो थाखाय फैगौ 17 तारिखखौ मोनसे तारिख हिसाबै प्रथम लाजेननाय जादोंमोन जाहाथे जोंनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा ओइदिनखालि फैनानै गावसोरनि अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ दिन्थिफैनो हायो आरो जोङो चेक खालामनानै बेनि गासैबो डकुमेन्ट्सखौ नंगौ नङाखौ प्रमाण हिसाबै जों जाहाथे लानो हायो। नाथाय बेवहायनो माखासे बाथ्राया बेवहाय माने बुंनो गोनाङा बे जाबाय जे ओइदिनखालि जिहेतु आसाम रायजोनि गुवाहाटीयाव हर'हजाय स्टेडियामाव मोनसे बेसेबांबा गिदिर जारिमिनारि माने हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बर' माहारिनि देरगाथाव मोनसे मुंदांखा बागुरुम्बा मोसानाय बेखौ माने मुलुगनि मोनसे रेकर्ड वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थांखिजों 10,000 जननि जोंनि बर' माने सिख्लाफ्रा बर' हिन्जावसा गथ'फ्रा बहाय मोसानायाव बाहागो लागोन। समायना रमायना बेसेबांबा मुहिगोनां नायथाव जोंनि बे बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 जन बर'नि जोंनि आंगो बिब' बिनानावफ्रा बहाय मोसानानै दिन्थिफुंगोन। ओइदिनखालि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां माने नरेन्द्र मोदी बिथाङाबो बाव बाहागो लाफैगोन। सारा आसामनि मन्त्रि मनला आरो गुबुन दल संगठनफ्राबो बहाय बाहागो लागोन आरो बेवहाय गोबां जोंनि टेट क्वालिफाइड टेटआव पास जानानै मोजां नाम्बार लाखिनाय जायफ्रानाखि साख्रि मोनथाव बेबायदि गोबां जोंनि बर' हिन्जावसा गथ'फ्राबो मोसानायाव बाहागो लाहैगोन साफा मोसागिरि महरै। दा ओइदिनखालिनो जुदि जोङो फिजिकेल भेरिफिकेशनखौ लानाय जायोबा जोंनि गोबां माखासे माने बे टेट क्वालिफाइड जोंनि बिब' बिनानावफ्रा मोसानायाव बाहागो लाहैयोबा आरो एखे दिनावनो जुदि फिजिकेल भेरिफिकेशनाबो बेवहाय जुदि साख्रि मोननायनि हाबाफारियाबो जायोबा होमबा बिसोरो माने गोबां आख'-फाख'आव गोग्लैगोन। गोबाङानो ओइदिनखालिनि फिजिकेल भेरिफिकेशनाव थानो हानाय नङा आरो साख्रि मोननायनिफ्राय बे खाबुनिफ्राय माने गोमानो गोनां जानो हागौ। बेखायनो जोंनि दा गुवाहाटीयाव जायफोर बागुरुम्बा मोसानो थाखाय थांबाय वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय थांबाय जोंनि हारिनि मोजां मोनसे मुं आरजिनो थाखाय थांबाय बे बिनानावफ्रा बे टेट क्वालिफाइड मोसागिरि बिनानावफ्रा जाहाथे गावसोरनि मोननो गोनां साख्रिखौ जाहाथे खहा जानो गोनां जाया बिथांमोनहाबो जाहाथे जोंनि फिजिकेल भेरिफिकेशनाव गावसोरनो माने देहाय मोदोमै थानानै गावसोरनि डकुमेन्ट्सखौ श' खालामनायनि गेजेरजों उनावहाय गावसोरनि साख्रि मोननायनि राहा लामाखौ मोननो हायो बेनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा खहा जानो गोनां जाया बेखौ नोजोर होनानै जोङो दिनैहाय जोंनि शिक्षा बिभागा सोलोंथाइ बिफाना फैगौ 17 तारिखआव जानो गोनां फिजिकेल भेरिफिकेशननि माने हाबाफारिखौ दोनथ'नानै जानुवारि दाननिनो 21, 22 आरो 24, 25 सानब्रैनि हाबाफारिजों जोंनि टेट क्वालिफाइड जानाय बिब' बिनानाव बिदा फंबाय जोंनि फरायसा
केन्डिडेट बिथांमोननि फिजिकेल भेरिफिकेसनखौ जों लाफिनगोन दा गुवाहाटियाव जायफोर दिनैहाय मोसानो थाखाय थांबाय बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लाबाय बे जोंनि बिब' बिनानावफ्रा गोसोआव जेबो गिनाय गैया गोसोआव जेबो आफसोस गैयालासे गोसोआव जेबो सन्देह लायालासे गोसोआव मोनसे प्रेसार जेबो लायालासे उदां गोसोजों गेबें गोसोजों जोंनि हारिनि मोजां मोनसे मुं माने सारा पृथिबीनि मानसिफोरनो गोसार होनो हानाय बागुरुम्बाखौ मोसानानै वर्ल्ड रेकर्ड जाहाथे सोरजिनो हायो बेनि थाखाय मोसानायाव जाहाथे गोसो होयो जेबो बावहाय गोसोआव आशंका लानांगौ गैया बेनि थाखाय खाबु होनो थाखाय बिथांमोनखौ जोङो जोंनि फिजिकेल भेरिफिकेसनखौ फावसयदों आरो आं सानो बिथांमोननि मोसानायनि गेजेरजों जोंनि बर' जाथिया आरोबाव दुलाराय मुलुगावनो बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय बागुरुम्बा मोसानाया दुलाराय मुलुगावनो बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो माने बाख्नायजानाय एबार मोनसे रेकर्ड खालामनो हासिगोन पृथिबीनि साबसिन मोसानाय महरै बागुरुम्बाया जाहाथे जायगा मोनो आरो बेनि थाखाय बे गोथार मन्चआव बाहागो लाहैनाय जोंनि साफ्रोमबो मोसागिरि बिथांमोनखौ आङो गोजोनग्लाय जासिहरबाय आङो बिथांमोननो साबायखर जासिहरबाय बिथांमोननो आङो देरहासारनायनि मोनसे इसोरनाव आरज गाबनाय बेखौ जासिहरबाय आङो बेखिनिखौनो दिनैहाय फोसावनो होननानै जोंनि खौरां माने फोसावगिरि जोंनि ससियेल मिडिया आरो रिपर्टार नोंथांमोनखौ हांख्रायहरनानै दुलाराय बिटिसि ओनसोलनि आइ आफाफोरनिसिम बे बाथ्राखौ फोसावहरबाय बेजों लोगोसे आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे जोंनि जायफोर टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर बिथांमोनहा खुनु देवानि हमनांगौ गैया खुनु थाखा फैसाजों माने सोरखौबा सोरखौबा माने बायनायनि खोथा गैया सोरनिबा फुस्लायनायाव थांनांगौनि खोथा गैया केन्डिडेट आरो केन्डिडेटनि गार्जेनफ्रा खुनु लिडार हमनांगौनि गैया खुनु देवानि हमनांगौनि खोथा गैया खुनु थाखा फैसा गारनांगौनि खोथा गैया जों कमप्लिट मेरिटखौ बेस खालामनानैनो साख्रिखौ होनायनि थाखाय लाहार फाहारखौ खालामदों दा बे हिसाबै आं बेखौनो बुंबाय नो मानि नो देवानि मेरिट अनलि दा बेखौनो जोङो मेनटेन खालामनानै बे मास्टार साख्रिखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामदों दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै योगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन